मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेला मेहेरगोनां सावरायनायजों जोबनानै थांबाय। कामरुप जिल्ला राथि सरगायारि भवन साउथ गुवाहाटी प्राइमारि बड' साहित्य सभा नि गाहाय मावख'आव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा मेहेरगोनां मावफुं मेल लादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि पीताम्बर ब्रह्मनि मेल सामलायनायाव बे मावफुं मेला मेहेरगोनाङै खुंफुंजायो। मख'नो गोनांदि बे मावफुं मेलाव बर' कसारि अनसाय गावहायुंआरि खुंथायनि माखासे बर' गामिफोरा माबोरै सोसनजागोन, माबोरै काउन्सिलाव हाबगोन बेनि सायाव गुवारैनो सावरायलायनायखौ मिथिहोदों आफादगिरि पीताम्बर ब्रह्मआ। हाबाफारियावनो बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि इएम अनिल बसुमतारिया। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि साउथ गुवाहाटी प्राइमारि बर' साहित्य सभानि मावख'आव मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेल जानानै थाङो। बे मावफुं मेला गाहायै बर' कसारि अनसाय गावहायुंआरि खुंथायनि गामि जि फारिलाइ मोनसे सरकारा बरननानै होदों दाखालि 2 अक्ट'खालि बिनि सायाव जोङो सावरायो। गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ रोखा जादों जे जोङो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि बर' गामिफोरनि सायाव बर' कसारि अनसाय गावहायुंआरि खुंथायाव सोसननायनि सायाव जोङो खामानि मावबोबाय थादों आरो बिनि सायाव जोङो जिल्लाफोरनिफ्राय दिनै रिपर्ट लादों। थ' रिपर्ट लानानै जोङो मोनथिदों जे गोबां गामिफ्राव गोबां जायगाफ्राव गोबां मानसिफ्रा बिनि सायाव मोजाङै बुजियाखै जे मारै जानो थांगासिनो दङ, गामिया मारै जामारगोन, काउन्सिलाव मारै हाबमारगोन, नैबे बाथ्रानि सायाव एसे बुजिनो गोनां दङ। ओंखायनो जोङो दिनै मोनसे सिद्धान्त लादों खौसेथि बर' सुबुं आफादा जे जोङो खोब नैबे साननैसोनि गेजेरावनो गासैबो बर' कसारि अनसाय गावहायुंआरि खुंथायाव गोलैनो गोनां जि जिल्ला आफादफोर, बे जिल्ला आफादफोराव थांनानै बै ओनसोलनि रायजो राजाजों जोङो बिनि सायाव सावरायलायगोन आरो बेयाव गोबां रायजोआ गोनो गोथो जानाय मोनसे बाथ्रा आं बेखौ नैबे मिडियानि गेजेरजों बुंनानै होनो नागिरदों जे गोबाङा जोंखौ सोंलु सोंदों जे गोबां हारसा गामिया जोंनि काउन्सिलाव हाबबाय, नैबे मारै जागोन। बेखौ रोखा जानाया मोजां जे जोंनाव न'खरसेबो बर'नि बादै दस्रा हारिया हाबनाय नङा। थ' बेयाव मोनसे बाथ्रायाल' नैरै जादों जे भिलेज कड 2011 मायथाइनि जि भिलेज कड, बे भिलेज क'डखौ बेस खालामनानै जों खामानिखौ मावदों जे रेभिनिउ भिलेजफ्राव गोबां सुब्बाफोर थायो। हमनानै ला ए नामनि गामियाव 10 घर हारसा मानसि दङ, 10 घर बर' मानसि दङ। अब्ला बेयाव बे 10 घर हारसा गामिया जोंनियाव फैनाय नङा, 10 घर बर' गामियाल' जोंनाव फैगोन, खिन्थु बे गामिया जोंनि लिस्टआव थागोन। थ' बियो मोनसे एड्रेस बायदिल' जागोन। नैबे बाथ्राखौ रोखा जानाया मोजां। थ' बे बेलायाव आरो आङो गासैबो रायजो राजाफोरखौ बर'नि गासैबो गौथुमफोरखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनो लुगैदों जुदि बेयाव माबाफोर मोनथिनांगौलगिया दङबा, माबाफोर गोनो गोथो जादोंबा, जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला स्टेट गभर्नमेन्टजों खोब खाथि सोमोन्दोआव दङ आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों खोब खाथि सोमोन्दोआव लानानै सोरखारजों रायलाय खामानिखौ मावबाय थादों। थ' बुजिनो गोनां माबा दङबा जोङो खौसेथि बर' सुबुं आफादजोंबो रायलायनो हागोन आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजोंबो रायलायनो हागोन। जोङो गासैबो हारि माहारि बर'नि गासैबो अर्गेनाइजेसनफोरखौ मोनसे खावलायनो लुगैदों, बेखौ मोनसे बितर्कआव लाबोनानै मोनसे दिले बेखौ खालामनाङा। जोङो नुदों गोबां गुबुन गुबुन हारिफ्रा पेपाराव बुंनाय, ससियेल मिडियायाव बुंनाय जों नुदों जे जोंनि माहारि थानाय गामिफोरखौ दानख'नांगौ। थ' बिथांमोनहाबो बुजियाखै। थ' बे गामियाव धेमाजियाव मोनसे हाजं गामि जोंखौ बरननांगौ होननानै हाजंफ्रा होननाय जों खोनादों। थ' बेखौ स्पष्ट जानाया मोजां जे बे गामियाव जिहेतु हाजंबो दङ, बर'बो दङ, बेयाव हाजंनि बिथांमोनहा जोंनि काउन्सिलाव हाबनाय नङा। जाय बिथांमोनहा बर' फोलेरनि बिथांमोनहा दंफायो बिथांमोनासो हाबगोन। আমি সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ আজি কাৰ্যনিৰ্বাহক সভাত এই বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ ভিলেজ নটিফিকেশ্যনৰ ওপৰত আমি খুব পুংখানুপুংখভাৱে আলোচনা কৰিছোঁ। তাত আমি দেখিছোঁ যে কিছুমান জিলাৰ বড়ো গাঁওসমূহ অলপ মানে থাকি যোৱা আমি অনুভৱ এটা কৈছোঁ আৰু বুজি পোৱাত বহুত ৰাইজৰ অসুবিধা হৈছে। গতিকে ইয়াৰ ওপৰত
আমি আজি একটা সিদ্ধান্ত লৈছোঁ সংযুক্ত বড়ো গণমঞ্চই যে আমাৰ জিলা কমিটিসমূহত আঞ্চলিক কমিটিসমূহত গৈ পেলাই আমি কেন্দ্ৰীয় সমিতিয়ে সেই অঞ্চলৰ ৰাইজৰ লগত আমি এই বিষয়টোৰ লগত মুকলিভাৱে আমি আলোচনা কৰিম। এইখিনিতে ক'ব লাগিব যে বহুত মানুহে বহু ধৰণৰ প্ৰশ্ন আমাৰ মাজত উত্থাপন কৰিছে যে কিছুমানে কৈছে যে বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলত বহু অনাবড়ো গাঁও অন্তৰ্ভুক্ত হৈছে, কিন্তু এই কথাটো স্পষ্ট হ'ব লাগে যে ধৰক এ নামৰ গাঁওখনত 20 ঘৰ অনাবড়ো পৰিয়াল আছে আৰু 10 ঘৰ বড়ো পৰিয়াল আছে। এই ক্ষেত্ৰত কিন্তু 10 ঘৰ বড়ো পৰিয়ালেহে আমাৰ কাউন্সিলত অন্তৰ্ভুক্ত হ'ব, কিন্তু যিহেতু বড়ো আৰু অনাবড়ো একেখন গাঁৱত তেওঁলোকে বসবাস কৰিছে, গতিকে আমাৰ আইনত সেই গাঁওখনত যদি লৈছোঁ তাত আমাৰ উল্লেখ আছে যে ইনহেবিটেণ্ট বড়ো ভিলেজ, গতিকে বড়ো এঘৰ পৰিয়ালো যদি কোনোবা অসমীয়া গাঁৱৰ মাজত আছে সেই বড়ো পৰিয়ালটো আমাৰ কাউন্সিলত অন্তৰ্ভুক্ত হ'ব। গতিকে ইয়াত কোনো বিতৰ্ক হ'ব লগা বিষয় নাই। যদি কাৰোবাৰ কিবা বুজিব লগা থাকে গতিকে মই অনুৰোধ জনাম অসমৰ বিভিন্ন দল সংগঠন বা আমাৰ ব্যক্তিগতভাৱেও আমাৰ যিহেতু বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল এতিয়া এই ক্ষেত্ৰত চৰকাৰৰ লগত ওচৰ সম্বন্ধ ৰাখি পেলাই কামটো কৰি আছে যে তেওঁলোকৰ লগত ডাইৰেক্টলি বিষয়টো আলোচনা কৰিব পাৰিব। নহয়তো আমি যিহেতু সংযুক্ত বড়ো গণমঞ্চও আমি এই বিষয়ত কাম কৰি আছোঁ, যদি কাৰোবাৰ কিবা বুজিব লগা বাকী থাকে তেওঁলোকে আমাৰ লগত আহি পেলাই আলোচনা কৰিব পাৰে। গতিকে অসমৰ সমূহ ৰাইজক আমি অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ যে আমি আশা কৰিছোঁ আমাৰ চৰকাৰৰ ওপৰত এটি দাবী যে এই বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলখনৰ যি ভিলেজ নটিফিকেশ্যন এইটো খুব সোনকালে কৰি যে কাউন্সিলৰ সমষ্টিসমূহ গঠন কৰি খুব খৰতকীয়াভাৱে ইলেকশ্যন অনুষ্ঠিত কৰি পূৰ্ণ পৰ্যায়ৰ এটা কাউন্সিল গঠন কৰি আমাক দিব লাগে। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बड़ो आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।